लोगोफोर आंनि बे गोदान चेनेलाव नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोंहा मैयानि ना जाथेनाय आरो नै ना गोरान लोगोफोर नायदो नै ना गोरान ना खान्दा होननायानो नोंसिनिजों मा बुङो मिथिया। ओमफ्राय जोंनिजों ना खान्दा होनो हाजोनि ना। ओमफ्राय मैया दंग'आव जोंहा दंग' दं नालाय न' खाथिनि लोगोफ्रा नुबाय थाखायो ना जाथेनाय इयाव जाथेदोंमोन आरो। ओमफ्राय दा बेखौनो नै फोराननानै दोनदों जा मोजां खालामदों नै जोंना आइया इदि ना गोरान सान्द्रि। ओमफ्राय दा नै लायनोसो दरा सुथेबावदों हनै एम्बु लोदोआ मेदामजिया। ओमफ्राय नै खबायालाय आं बादों नै खबाइ नै बेजों खबाइसो मोनबोनो हागौ दा लोगोफोर नै। ओमफ्राय दा आं नोंसोरनो दिन्थिलांगोन आरो जोंनिथिंनि नै। ओमफ्राय फासिबो लाबाय नै ओइ फासियालाबो फारसेयाव जुलायखाबाय नै लोगोफोर गांसे लाबाय बेखौ आफाङाव जाथेगोन। ओमफ्राय दा दराजों बखनगोननो नै दरायाबो नै बिदि नै दराया गुलि गोनां गुलियालाय नै नै इदि बे गोग्लैजोबो आरो हायाव गोग्लैजोबगोन इयो। ओमफ्राय दा लोगोफोरनो खिथालांबाय थागोन आङो। लोगोफोर नेनानै लामाजों थाबायगासिनो जों ना लायनो बैयाव दैलामारियाव हालामाथि लामा बेजों थांबाय थानांगौ लोगोफोर नै। ओमफ्राय जायगाफ्रा नाया जोंनिजों माबायदि मा सोरबा मुसुरनाय बायदि नों हारसिं फैयो नामा? नैबे आब'आ हारसिं फैयोनो बेजों ना लायनायाव मैखुन खानायाव बेयावनो मैखुनखौ नागिरो दा बेफोरावनो बेयावनो नो मैखुन खाग्राया नै जायगाया खायला खादों आइया नाजों दा ओइसे जानांगौ बोख्लायलै हनै दंजोबो ओइयाव। ओमफ्राय बे थाइगोन ना थाया खांखिलरालाय थाया माथो बैलाय हनै थाइथामबा ओइलाय बोख्लायनाय थां हा गोजौआ सोर गोजौ जौबोगोनसो दिलाय जायखिजाया नै दैलामबारि गोजा नै ओरैबो मोनस'वा ओरैबो मोनस'वा जायगाफ्रा बांगालनि रिंखरा हनै गोजाव गोलैबाय बांगालफोरनिया नै मैया गिदिर देरथारनायमोन इयो लोगो नांनानै बागमारायाव दै बारनायाव नायदो दैया थान्दा मोनदों दासो नै ना हजेनबाय लागाव नै मोनाबो मोनबाबो नै ना जाथे फैदों जों बिदियावनो मोनोनो ना मासे नामा माथो गुसुथार ने गुसुथार मोनायाव मोनासै नै बावसो थेबाय नै ओमफ्राय दा बेयाव एसे मोनहांबाय नै नाया खारदों हनै अन्थायाव आखाइजोंनो बुथेजोब्बाय जों थेनाया नै दावखोनायनि सारो नै फिसानो दावखोनायनि थलाय नायहैनो आइमोनखौ साहा लोंनो उखैलायबाय नै बरियानो नुबाबो मोजां होथारबाय नै लोंग्राफ्रा थाइजौ जानो नागिरसै नै आबैया आबैना आइ जायो आंहा ना मादैसो जायो खोमा
आयं जागोन सोमोन्दोफोरखौ बांद्राय मिथिया गथ'आ हाबा जाबाय नालाय